गोसोखांबोलानो गोजांस्रिव मोनो हारसिं थाबोलानो मोदै गयो बादसाल' खासासातिराना खेल खेलातिराना थ' गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय जाबाय आरोना गाइसफोर माने आं नोंथांमोनखौ दिनै मा खिथिनो नागिरदों नोंथांमोनाथ' मिथियाखै जानो हागौ आं नोंथांमोननो दिनै मा खिथिनो नागिरो जादुनाय मन्त्रनाय खालामनानै खिथिसिगोन आरोना नोंथांमोनखौ गाइस नोंथांमोनखौ आङो जादुनाय मन्त्रनाय खालामनानै खिथिसिगोन आरोना गाइसफोर नोंथांमोना नायलांदोल' गाइसफोर थ' गाइस नायलांदो सान्दुङाबो फैगासिनो आं दा थांगासिनो लाफा मैगं नायनो थांदों आरोना दा लाफा खेथि खालामदोंमोन आरोना जोङो लाफा खेथिखौ नायनो थांदों आरोना माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय मोजां जादोंबा थ' गाइस आं नोंथांमोनखौ लाफाखौ खिथिनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांदो अके सान्दुङाबो फैगासिनो आं दा थांगासिनो लाफा मैगं नायनो थांदों आरोना दा लाफा खेथि खालामदोंमोन आरोना जोङो लाफा खेथिखौ नायनो थांदों आरोना माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय मोजां जादोंबा थ' गाइस आं नोंथांमोनखौ लाफाखौ खिथिनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांदो अके ओमफ्राय लाफा मैगं आरोना गाइसफोर ड्रन केमेराजों लादों आङो नोंथांमोना एकदमबारे नायलांबाय थादो लाफा मैगंनि लाफा थ' गाइस नायलांबाय था लाफा आरोना नैबे लाफा माने फिथिगिरि नाफोरजों तामान मोजां जायो आरोना जानो स्लिप थांखायो आरोना गाइसफोर थ' गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना दायो नोंथांमोना मा खिथिनो नागिरदों आरो मोनसे खिथिनो नागिरदों आरोना बे बुस्थुआनो जाबाय मुला आरोना खिफिबा फस मोनामो आरोना खिफिबा माने ओरैबायदि गेसाव मोनामो बे मैगंखौ जाबा माने नोंथां नोंथांमोना मोनामनाय मोनना मोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना गाइसफोर नायबाय थादो नोंथांमोनखौ आं खिथिनो नागिरदों हा गाइसफोर अके इमान जायाखै आरोना मुलाया माने इमान फोखायाखैबो माने नायलांदो थ' गाइस नै जाबो दोङो नायलांदो निया एकदम गोजा निया जाबाय आधा आधि जानानै सेस खालामबाय आरो आधा आधि बोरमानिबो आदार जायो आरोना बोरमा मोसौफोरनिबो आदार जायो दाउफोरनिबो आदार जायो आरोना गाइसफोर निया नायबानो जाबाय आरोबाव आं नोंथांमोना मा खिथिनो नागिरदों नोंथांमोनाथ' मिथियाखै जानो हागौ नोंथांमोना आङो दायो फान्थाव खिथिनो नागिरदों आरोना फान्थावखौ जानो मोनदों ना मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना हरदो आरोना थ' गाइस आं नोंथांमोननो खिथिनोसै नोंथांमोना नायलांदो आरोना अके थायथ'वाखैनो दै माने थायाखैनो आरोना फिसासो गायना होदो आरोना जोंहा नैया फिसासो गायना होदो ओइ बे दै होग्रा आरोना नैबे दै होग्रा इजाबो दोङो दोङो आरोना गाइसफोर नायलांदो नोंथांमोना दासो बारदो नैबे ओइ बाराखै दखनलै बारहां जादो आरोना नै मोनसेयासो बारदोनिया जाखांबायनो आरो इसोरो बाय गिदिर जादों इसोरो बाय गिदिर जादों आरोना फान्थावा निया बारबाय इसोरो निया गाइसफोर नायनो हागोन नोंथांमोना बारबाय आरोना थ' गाइस नैबेबो बारदो आरो मोनसेबाव खिथिनो बावगारदों नोंथांमोनखौ माने जगायना दोनदो दै इखो गाइसफोर जगायना दोनदो आरोना गाइसफोर जोङो गायथ'वाखैना आरोना इखो माने फुलि जाबा गायसिगोन आरोना गाइसफोर बेखौ आं नोंथांमोनखौ खिथिनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा बिफां इखौ बुंहरबानो जाबाय नोंसोरो मा मैगं बिफां नङा दे मैगं बुंहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव आं खिथिना होबाय नोंथांमोनखौ ड्रन केमेराजों लादो सर्ट खिन्थु साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइसफोर आं दा मा खालामनो नागिरदों सासे लोगोखौ माने कल खालामनो नागिरदों आरोना कल माने प्रेंक कल आरोना गाइसफोर प्रेंक कल खालामनो नागिरदों माने न' सिङाव माने नेट मोना माने बिनिखायनो दुब्लि गेजेराव फैदों आरोना एकदमबारे नोंथांमोना नाजाराखौ नायनो हागोन ओरैबायदि गेजेराव दुब्लिया एकदम दुब्लि गेजेराव दंफैयो आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना प्रेंक कलखौ नायलांदो आरोना गाइसफोर खोनासं हेल' हेल'
आं खैराबारियाव दोङो मा खालामदों खैराबारियाव माने आङो बाइकखौ लानो थांदोंमोन ओमफ्राय ओमफ्राय बाइकआ माबा थाव जोबना होबाय आदसा मुलि लायनो होना थांदोंमोन आं लोमजादोंमोन दियै ओमफ्रायलाय ओमफ्राय बाइकआनो दा इनो थाव जोबना होबाय नोंनाव 50 थाखासो फैसा दोङो नामा समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो गैयालै आंनियाव मानो किताब बायसिना गैथ'आलाय किताब बायनांगौ मानो बिसा बुंदो नों दा तारातारि लाबोना होफैसन आंनो नांगौ जादोंमोन नांगौ जादोंमोन आंनो आङो खैराबारियाव दोङो खैराबारियाव रास्ता गेजेराव नांथाना दोङो जेनेबा नों साइकेल लानानै फैलाय नों माबायदि फैयो फै आंखौ एकदमबारे माबा खहाय खालामफैसन मा नङा जानलाय आं नोंखौ ओरैनो बुंगोन नामा आरे मिनिबायसो थादों नै माख्रि फैना हा अ आं नै दोंमारो आं इयाव दोंमारो आं हेल' हेलौ आबुं नों दा लाबोनो हागोन ना हाया लाबोना प्लिज नंगौ ओइ नोंनि गार्लफ्रेन्डनियावबाबो लानो थोनना लानानै हरना आंनो आं मादो थांगोन दा होमबा दा हा माबा मोनसे खालामथारना नों जेनेबा हेलौ हेलौ ओइ नोंखौ प्रेंक खालामदोंमोन दे आं मा मोननाङा खोनादों दे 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 बाय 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 दुब्लि गेजेराव दोङो आं अ नोंखौ प्रेंक खालामदोंमोन आं जेनेबा मिथिबायना भिडिअ बनायबाय थादों आं दिनैनि भिडिअआ एसेनोसै थ' गाइस माने आं नोंथांमोननो भिडिअ होनो हायाखै गोबाव दिन जाबाय आरोना गोबाव सान जाबाय थ' गाइस नोंथांमोना आनसाबस्क्राइब दा खालाम थ' गाइस बिदिब्ला भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदो आरोबाव साबस्क्राइब खालामदाबावसै गाइसफोर आरोबाव लाइक खालामदाबावसै थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय